खाथि होबावनानै खानोसै ब्रा नोंथांमोनखौ आंनि लैथो ब्लग इउटुब चेनेलाव खनसे बरायबावबाय। नोंथांमोना मिथिखासिगौ आं दिनै मा खामानि मावनो थांगासिनो दङ। जोङो बे जाहैबाय जोंहा दिनै रायजोनि लामानि दालांखौ लुनो बानायफिननो नागिरदों। जोंहा दैज्लां फैनाय सिगां बानायखानांगौ, नङाबा दैबानाजों थांलाय फैलाय जोबोद खस्थ' जायो। बेनिखायनो नोंथांमोना नायलांबाय थादों, थांनायल' नायबा मिथिखासिगोन। बेनिखायनो मा मावनाय जायो नोंथांमोना नायलांबाय थादों। नैबे थांनाय लामायानो जाहैबाय, बेयावनो दै मोनसे दङ, दालां बानायनांगौ। बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। माखौ गारोन होनो? गारा दं जानो? गिलुं थाबाय। Kodal. Jalan mana? मोननै सेरनायनि र'याव खानो हागोन। बेखौथ' मोननै मोनथामसो खाथि होबावनानै खानोसै ब्रा। र' मा दे लांबाय था। रायजोनि दे नों बोबाय थादोब्रा। बारा गोसा नारहरनाङा दे। बिदिनो थिं नारबाय थादो। Jangan Mongol lahan jangan Mongol. Duta jangan sana hai kinti rekam jago aku. Lahan utai sasun. Tani asik lah. Bela ko rahile hua badal. Bela ko rahile sile. Boleh tuh guna, ikhlas pura ya lagi dengar lo. Boleh. Lagi kau Mongol. Ya lagi dengar lo. Deh, cilau, garis cilau. Ton. Artan. Sampai nah. Nilai. Isi bozabaवगोन दा. दा जाखाबाय बिथिं. दा होमबा जाबाय दे. एसे गोलाव दोन. एसे लांबावब्रा।